जुथाय आंनि बुंमुला जाफोरजों संफां अरेहे आं नुलाय बुम जाखा बागा दिमा अमर सुसाइ अरेहे दिनै आं फायाबन खारन जाखा ट्रेडिशनल दिमासानि जाफाय मोजां जोंखि आं नोंसिनि जा फागुनार जा बेखा नों बहै आं जों फायबा स्कला दवा एबार जाफायखे सुरुखायना फायखाना हाजां बाबिलि खोनाजों मोजारिं माजारिंगि आजांखि नायदाव नायबादि नुदाव नुबादि आयदां फालाय बुजिथावथाव दाव फालाय ब गायथावथाव आंनि जाजाव बे आय माजारिला आजांला दांफ्लाय जिमा थिदादा दांफ्लाय गायमा थिदादाव हाय सानसे गिबिन खा गिबिन हरसे गिबिन खु गिबिन निंला जादुलाव खोनाजों मोजां याबादि खाजा दंनायदु मिनि दंनायदु आयेनदा फारि याबादि जालां थांबा मिथिया माइसें फायबा मिथिया दाहि फायला दु जुथाय इबो जाफायखा आं एरानिं सामखा